लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावबाय DB टेक्निकेल इउट्युब चेनेलाव। नोंथांमोनाथ' AI होनना बुंब्ला गोबाङानो मिथियाबो जानो हागौ आरो गोबाङा मिथियोबो। खायफाबा AI जों गोबां बायदिसिना फट' इडिट खालामो आरोना। दा नोंजों सासे सिख्ला गैयाबाबो सिख्ला थाफानायबो इडिट खालामनानै माने फेसबुकफ्राव आपल'ड खालामोब्ला गोबां भिउस मोननो हायो आरोना। हमनानै ला नोंनाव गारियानो गैया, अब्ला नैबे फट'आव गारिबो होफादेरनो हायो आरोना। जेरै आं इडिट खालामदों, नोंथांमोना नै स्क्रिनाव नायब्लानो जाबाय। बेबायदि खालामनो हायो आरोना। दा आङो माखासे माबायदिहै नोंथांमोना इडिट खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। आरो बे भिडिअनि लिंकखौ नोंथांमोना हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै माखासे AI जों इडिट खालामनो रोङैफ्राबो जाहाथे रोङो आरोना। लोगोफोर, जोंनो AI जों इडिट खालामनो थाखाय मोनसे एप्लिकेसननि गोनांथि जागोन। बेनो जाहैबाय ChatGPT। नैबे ChatGPT आव थुनानै होदो। बेनिफ्राय नैबे प्लास, नैबे प्लासाव नोंथांमोना जि फटक नोङो जायजों फटक बुजाबनो नागिरदों बेखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। आं दा आंनि फटकखौ लाग्रोसै र'। नै लोगोफोर, आं दा आंनि फटकखौ सेलेक्ट खालामग्रोबाय। बेनिफ्राय आं दा गेमस्रिजों इडिट खालामगोन आरोना। नैबे जाहैबाय नैबे गेमस्रिनि फटक। ओमफ्राय आं दा जिखुनु जाया मोनसे लानोसै। बेनिफ्राय दानाव थुबाय। बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि जेरै सानदों बिदिनो इडिट खालामनो हागोन आरोना। आं दा बे फटकखौ बेजों इडिट खालामगोन। बिनि थाखाय नोंथांमोना बेहाय फर्म लिरनांगौ आरोना। फर्मखौ मोजाङै लिरबानो जाबाय। भइसजोंबो बेहाय भइसनि बुंनानैबो नोंथांमोना बेहाय इडिट खालामनो हागोन आरोना। आं दा बेहाय बुंनानै खालामा, आङो फर्म लिरनोसै। फर्मखौ नायनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोना। नायदो लोगोफोर, आं बेहाय लिरबाय, इस फटो को हक करते हुए दिखाना जैसे दिखने में रियेल लगे। नायदो, बिदि लिरनानै बेनिफ्राय नैबेयाव ओरै शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना। दसे उनावनो फटकआ रेडि जागोन। नै दायो फट' क्रियेट खालामगासिनो दङ। नायदो लोगोफोर, एकदम रियेल बायदि नुखाबाय दा। नायदो, इडिटसो आरोना बियो। सोर फोथायगोन? माने माखासे मिथियै मानसिफ्राथ' बेखौ रियेलसो सानगोन आरोना। नायदो फटकआ बेसेबांबा मोजां जाना फैबाय। बेबायदि खालामनो हायो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ फटकखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबेहाय थुदो फटकआव। बेनिफ्राय नै गोजौआव डाउनलड सेभ जाबाय, बियो डाइरेक्ट गेलारियाव थाहैसिगोन। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो मोनसे आरो गोदान इडिट खालामनानै देखायबावनि आरोना। आं बेखौ डिलिट खालामबाय। बेनिफ्राय आं दा रिफ्रेस खालामफिनबाय। प्लासाव थुफिननोसै। आं दा लोगोफोर गोदान फटक लाफिनबावनोसै आरोना। नैबे गेमस्रिया नैबेहाय बे दख'ना गानदों नालाय, बेखौ आङो आरो बेलेग बानायगोन आरोना। जिन्स लंपेन्ट गानहोगोन आं बे दख'ना गाननाय फटकखौ। नायबानो जाबाय नोंथांमोना। आं फर्मखौ मोजां लिरग्रोनानै लानोसै दायो। नै लोगोफोर, आं दा बेवहाय फर्मखौ लिरबाय आरोना। नोंथांमोना भइस होनानैबो भइसजोंबो बुंनानै नोंथांमोना इमेज क्रियेट खालामनो हागोन। आं दा बेवहाय इस फटो को जीन्स पेंट और शार्ट पहना के दो जैसे दिखने में रियेल लगे। नै तिरसिनाव थुना होबाय आङो। दसे उनावनो इमेजआ क्रियेट जासिगोन आरोना। दा फटकखौ बानायगासिनो दं AI आ। एसे सम लायो आरोना, दसे नेनांगौ। नै लोगोफोर, दायो फटकआ रेडि जाबाय। मोननै हरदों आरोना बेहाय। नोंथांमोना बबे मोनसेखौ मोजां नुदों बेखौनो नोंथांमोना सेभ खालामनो हागोन। नै मोनसेया बिदि आखाइ खानायाव हमलायलायनाय, ओमफ्राय नै मोनसेया बिदि आरोना। नैबे गोजौआव बेयाव थुदो, सेभ जाबाय बियो। ओमफ्राय नैबेहाय ओरै गोजौआव थुदो, सेभ जाबाय। नोंथांमोना अरिजिनेल फटकखौ नायबानो जाबाय। अरिजिनेल फटकआ नैबेबायदि दख'ना गाननायमोन आरोना। दख'ना गाननायखौ नोंथांमोना माबायदि जिन्स पेन्ट, बेनिफ्राय नैबेखौ साबसिन नुदों आरोना। बेखौ रियेल बायदि नुदों। नायदो, नैबे आसान गाननाय ना, आसान गाननाय बायदिखौ बारा रियेल बायदि नुवाखै। बेखौ रियेल बायदि नुदों आरोना। नायदो नोंथांमोना। बेबायदि नुयो आरोना AI जों बानायोब्ला। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायनानै AI जों इडिट खालामनो रोंखासिगोन जानांसिगौ, नङा होमबा? दा बेफोरबायदि AI जों इडिट खालामोब्ला पात्ताखौनो मोना आरोना, रियेल ना फेक। दा सोरबा खायफा जायफोर AI बाहायबाय थायो बिथांमोनासो मिथिसिगोन AI जों इडिट खालामनाय होननानै। दा AI फैनायनिफ्राय गोबां मोजांबो जादों, गोबां गाज्रिबो जादों आरोना। बुंनो थाङोब्ला मोजां बाहायब्लाथ' मोजाङानो, गाज्रि बाहायब्लाथ' गाज्रियानो, बेबायदि आरोना। दा नोंथांमोना किसुमाना रोङाखैमोनब्लाबो दिनैनि भिडिअनि थ्रुयै रोंबाय, नङा होमब्ला? थ' दिनैनि थाखाय एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।